दिनैसो मोनजासिगोन आङो थावनि फिथा एन्थाब फिथा दिनैसो मोनजाथारसिगोन आयै माबा जोनोमाव दिनैसो फार्स्ट फिथा मोनजागोन बायदि मोनलायदों आं खुसियानो जेनेबा आं फिथाखौनो मोनजाफेरासै आरो जोनोमनिफ्राय बेरेफुंजानि माखौ इसेबां हाजोबाय थाखो नोंलाय दिनैलाय मिजिं आं मानो फुङावनो हाजोदों नों मा मिथिगौ नों मा बुजिनो फै सिगांथिं फै नायफै आंबो सिगांथिं फै नायफै फै डिसेम्बर होनैनो क्रिसमासाबो बारलांबाय लांबाय गोदान बोसोर होनै जानुवारि 1 तारिखआबो बारलाय लांबाय आंहा एसेबां लोगोफोर दङ रावबो सासेबो आंखौ क्रिसमास जानोनो लिङासै आं लोदोदोखायनो आंखौ मानसिफोरा बिराद बुरजा जायो सानोदां ना होख'नो हानाय नङादां साननानैसो लिङासै ना मासो आंखौहाय क्रिसमासाव लिङासै गोदान बोसोरावबो पिकनिकबो जाहैनो मोनासै रंजानोनो मोनासै गोदान बोसोरखौ आंहा बरायनोनो मोनासै साननानै दंबाय थायोमोन न'खर गोदान दानायजों लोगोसे गोदान बोसोराव ज' पिकनिक जागोन जोंहाबो न'खरैनो होननानैहाय गैया माथोहाय जायासै हनै न'खरफोरावनो गोदान बोसोरनि समफोरावनो मा घटना घटिबाय थाखो मालायफोरा गोदान बोसोरनि सोर बहा पिकनिक जाहैसोदलाबायदों रंजाहैदलादों मोसाहैदलादों आंहा बिबोनां दाउखानि केसावनो थैसोबना थानांदों दरे नोंनि गोरबो सिंनिफ्राय मिनिबोनायखौ नुनानै आं दिनै गावखौनो जोबोद दुखि मोननानै लादों नों सिख्ला समाव जेरैबायदि थायो जायो रंजायोमोन आं नोंखौ लाबोनानै नोंखौ आं जेबो सुख सान्ति होनो हायाखैना नोंखौ रंजाहोनोबो आं हायासै नोंखौ गोजोन होनो हायासै नोंनि गोसोखौ आं सन्तुष्ट खालामनोनो हायासै ना ददे जालायबाय बिनिया जालायबाय आंहा दिनै गोसो गोरबोजों रंजाबाय फिथा मोनजागोननि गावहासो दुखु नांहैबाय सिख्ला बैसोनि समजों बिहामजो बैसोनि समजोंलाय बहा मिलायनो मिजिं दायो नोंनि हिनजाव जाबाय बे न'खरनि बिहामजो जाबाय न'खरनि सुखु दुखु गासैबोथ' बाहागो लाखानांगोन ना बेफोरखौ रुजुनोनोथ' बिहामजो जाबाय जानांगौआ जानानै थांखाजोबखाबाय दुखु जानांगौआ जानानै थांखाजोबखाबाय एबारनिफ्राय सिन्था खालामनांगौ गैला दावखायाबो मालाय गोमफाजों थांखाबाय जोंहा न'खराव साथामल'खासै जागोन रंजागोन मोसागोन इन्जय खालामगोन ना मा होनो दे जिरायदो दे माखौथो रायलायबाय थानो जानाय लोंनाय समफोराव जिरायदो आंहा खुदैयानो गजोबथारलायलांबाय लुबैनायानो हाबथारला आङो ओमफ्राय फिथायाबो मोननै जातनिल' लावदुम फिथा सावाखै लावदुम फिथा मिजिं आं रोङाहाय लावदुम फिथा सावनो बेनिखायनो सावासै आङो दे ओइ सारायाव बेदर दंखायो अमा खाजि ओमफ्राय नैबे फिथा दंखायो जानोसै दे जिरायदो दे दे आं जाथ'लादां आं जानो बादों नों जादो दे उदैया खना गल्ला बुंजोबथारबायहाय दिनैसो बिहामजो नों फिथा सावदोंमोन ना बिहामजो दे लाबोदो गुदुं जानोसै आयै नों फिथाखौ जाखायाखैमोन होनबा गैयाथ' आं फुंनिफ्राय ओंखाम संग्रायावनो हाबाखै दिनै दासो फैदों माथो जाखो जाव दानाबा आयै गैला फिथाया जाजोबफ्रांबाय आङो हाबाब मा होननाय जाखोसै औ आंलाय नोंसोरखौ जाखाजोबखाबाय साननानैहाय जाजोब्बाय आरो फिथायाबो जि गोथाव जादोंमोन बेसेबांबा गोबावनिफ्राय लुबैबाय थानाय जाजोबफ्रांबाय आङो गैला आयै दे गाबोन सावना होसिगोन आङो हाबाब मा एसे रायख' बिहामजो मोनखोहाय आंलाय गावनो सावो गावनो जाजोबनो थोआ फिखुनजा जादोंना जायाखै फुया मोनजादोंना मोनजायाखै बिसार गैया गावनो सावजोबो गावनो जाजोबो आयु मा जागोन बिदिबालाय आंहालाय सानबाय थादों फिथाया बुरजाब्ला दाउखा फिसानो बेसे लांनानै हैनो होननानैहाय हाबाब मा अलोखि बिहामजोहाय आंनि फिसा गैयियावनो हारसिं जाजोबनो थोआ सारायसे दोखसिसे थोआ आरो फिसा थाबाथ' मा जागोनहाय गोमथासना आं दे नोंनि हिनजाव जानो मोनमारबाय आं जोबोद खाफाल गोनां ना खाफाल मोजांसो मोनदों नोङो आंहासोब्रा खिहां गरफां गुन्थुंथिं हां लानो ना खुगाथिं हां लानो आगोर मोनाखै मानो गोमथासना मा नों आंखौ सेराव मोननानैबो गोजोननाय गैया नामा दावखा गोजोननाय गैया होननायानो बुंजासिगोन गोजोननाय गैयालै आं
मालायफोरनिया बिहामजो लाबोदों होनब्ला हिनजाव गोदान लाबोदों होनब्ला बेसे रंजायो आंहालाय मा न' सिङावसो थाखोमालायनाय दोनखोमालायनाय जादों आं बेबायदिखौ मोजां मोनाखैलै आया ओमफ्राय मानो गाबखो नोङो आंखौ लाखिखांनायनि उनावसो गोजोननाय गैया मा गैया माबा माबि बुंबाय थाबाय अब्लालाय मानोथो लाखियामोन आंखौहाय सोरबाखि हिनजावखौ लाखिखांनायनि उनावसो बेफोरबायदि खोथाखौ बुंबावो नामा सोरथो सानदोंमोन बेबायदि जागोन होननानै नोंबोथ' सानाखैमोन आंबोथ' सानाखैमोन बोरैबा एक्सिडेन्टसो जाजोबदों दा राहा गैयाबालाय जाखागोनना बेफोरबायदिया नाथायनो आंखौ दिनै मानो बेबायदि बुंखो आंखौ नोङो लाखिनो गोसो गैयाबा आं दाबो थांफिनगोन रावबोबो थिखायाखै बे खोथाखौनो नोङो अराय सम आंखौ बुंबाय थागोन नामा दायखौथ' आं हारसिंल' मावाखैना जों सानैबो गोरोन्थि मावबाय जों सानैबो गोरोन्थिनि थाखायसो दिनै जों सानैबो बेबायदि थाखोमाना थानो गोनां जादों अब्ला नोङो मानो आंनि फारसेथिंल' खोथाखौ बुंनो सानबाय थायो रुपथा सिरि था गाबनांला दा आया खोनाबा जारलासो जाथारगोन बावगारबाय नामा नोङो जोंदि थाखोमानानैसो दङ थाखोमानानै बेसे थाबावनो मिथियोबा मिथिथोंसै नुयोबा नुथोंसै मा जायो मा थायो बे उननि खोथासै आं हाला बेबायदि सिरि थाबाय थानो आया मानसियालाय अख्रासो दिन्थिनो नागिरबाय नामा नों आंनि हिनजाव जामारनो लुबैदों ना मा सोंनाय जादों बेलाय आं नोंनि हिनजाव जानानैनोथ' दंखायो दा माथो साननानै दङ नोंलाय अब्लालाय आंखौलाय ना बबेबा हटेलफोराव रुम लाना थानाय बायदि मोनदों ना माथो नोङो गावखौनो औ नों खोथाखौ बुजिदों दा अब्ला सिरि था आरो साननैसो दसेबा खिनो ओंखारलाय दसेबा हासुनो ओंखारलाय दसेबा गोबानो ओंखारलाय थाखोमानानैसो दङलै खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनायफोरखौ बन्द' खालाम दसे गोमथा आंथ' खिनो ओंखारनो ओंखाराखैना मालाय खिथ'आनो खिनो ओंखारखादोंबा आं लाखिनो हाया खिनो ओंखारनायखौ गोमथा मा खालामबावनांगौ प्लास्टिक लायनि आं प्लास्टिकआव खिनानै गारहर ओइ खोरखिथिं दे माबायदि प्लास्टिकआव खिनांगौ जाखो आंलाय थै नाङाहाय लासिंसिं माबायदि प्लास्टिकआव खिनांगौ खिफेराखै आङो दे गेस जाबा जाथोंसै लाखिथाबनोसै आङो ओमफ्राय गोमथा आंनो माखासे बुस्थुफोर नांगौमोन ना हाला हिनजाव लानायनि बान्थाया बेबायदिसो नामाब्रा सानसे हरसेल'सो जाथारदों दानो आंनि खर' मेलेम जाना होजोबनो नागिरबाय नोङो देलाय दे मा नांगौ खोनासंग्रोनि आङो दे बुंलाय नांनायाथ' गोबां बुस्थु नांखागौ बारा नङा मोनबानि उपर बिनो मोना दै मोनबानि उपर बिनो मोना दे बुं मा अबे बांसिन प्रयजन बेखौल' बुं दे मोनबाल' आयु मानसियालाय मा ल'फे सिस्टेमसो नामाहाय दे मोनबाल' बुं दे मोनबाल' आं मिथिया मोनब्रै मोनबाल' आं जेबो बुजिया हिनजाव लाबाय नालाय गासैखौबो होखानांसिगोन खोनासं मोजां मा नांगौ दे बुं दे मोनबाल' आयना खानजं लिपस्टिक पाउडार क्रिम ब्लाउस दख'ना पेटिकट फालि मुजा सेन्देल पानसु ओमफ्राय मा नांबावगौमोनलाय हराव गाननानै उन्दुनो लंपेन्ट गरम ओमफ्राय जेकेट ओमफ्राय ने आरो मोननै बुस्थु दंबावो खोमा घरि खाथियाव लाबो आरो मोननै दंबावोसो खोमा खाथियाव बुंनो मोनबाल' बुंदोंमोन आं नोंखौ मोनबाल' गैथा बुंखो नोङो हो मोनबाल' अर्डार मोनबाल' बारा जाबाय नोंथां नोङो हिनजाव लाबाय नालाय दालाय हिनजावनो गासैखौबो होखानांसिगोन दा माबायदि बेलाय मोननै मोनथाम मोनबाबो बेलाय सोरबाखि बे मोनबा बुस्थुजोंल' संसार जानो हायो नामा सिङाव गानग्रा मोननैखौबो लाना फैफाखा आयु बेलेग हौवाफ्रालाय माबायदि हिनजाव फुसिनानै दङब्रा ब्लाउस दख'ना पेटिकट फालि
ओमफ्राय मोनसेया मामोनलाय मोनब्रैल' जानानै दङ ना मा मोनब्रैल' बेलाय बेजों थगायो नामा आंना खानजं फादारनि बिथिफ्रानो बाहागो ओइ दुकानि ब्लाउस दङ ना ब्लाउस औ दङ माबायदि ब्लाउस नांगौ ब्लाउस ब्रा हिन्जावफोर गानग्रा ब्लाउस माने नोंनो ब्रा नांगौ ब्रा ओइ बाबु ब्राखौलाय मा सिस्टेमखौ नांगौ सिख्लाफोर गानग्रा ब्रा ना हाबा जानाय हिन्जावफोर गानग्रा ब्रा नङालै ब्रा नङा हिन्जावफोर गानग्रा ब्लाउस नोंनोथ' ब्रा होननानै बुंदो दा बेनिखायनो आं ब्रानि खोथा सोंदों मा ब्रा नाङा नामा ब्लाउसखौल' नांगौ माबायदि मडेल नांगौ माबायदि डिजाइनखौ नांगौ ब्लाउसआबो मडेल थायो नामा ब्रा हिन्जावफोर गानग्रा ब्लाउसलै जिखुनु हट आच्छा बेखौथ' बुजिबाय आङो दाम बारानि खमनि आखाइनि गोलाव गुसुं माबायदिखौ नांगौ आं मिथियालै जिखुनु हट ब्लाउस जिखुनु बै दख'ना सिङाव गानजाग्रा ब्लाउसखौ हरलै जिखुनु दख'ना सिङाव गानजाग्रा ब्लाउसखौ हर आच्छा मा कालार नांगौ आया दुकानियालाय ब्लाउसखौनो सिनायोना सिनायाब्रा मा मोनसे सोंबाय थाखोलै बिलाय हरलै जिखुनु हट अबे कालारा मोजांसिन खिन्थु नों बायदि गोसोम आरो मानसिया गोसोम मानसि गानगोन गोसोम मानसिजों माबे समायो बेखौनो हर आच्छा बेखौथ' बुजिबाय आङो आं बायदि गोसोम आच्छा नोंनि हिन्जावनो ना नोंनि बिमानो सोंबाय थानांलालाय जिखुनु हरदो आच्छा नोंनो नांथारसिगौ आच्छा मानसियाथ' गोसोम नाथाय बिहामजो मानसि गानगोन ना बोरै मानसि गानगोन हामजो मानसि गानगोनलै बे हामजो मानसि गानगोन दे हिन्जाव गोदान गानगोन हिन्जाव गोदान खारबो गोदान आच्छा खारबो गोदान बिहामजोसो खारबो गोदान बिहामजोआ दख'ना गाना ना नाइटिसो गानो नाइटि मा नाइटि ब्रा आच्छा नों नाइटि सिनाया नैबे गोदोनानिफ्राय आथिंसिम थोबखा बिहामजोफोरा बेखौसो गानो सुबिदा जायो आच्छा नंगौना गांसेयानो मोदोम खोबजोबखायो औ बे नाइटिखौ लाबाथाय ब्लाउस दख'ना फालि जेनिबो गोनांथि गैया मोनसेयावनो गासैबो ग्लोम हट बेखौनो लानांगोन बायदि मोनबायलां फैसा गारनांगौगोन गांसेयानो जाजोबोब्ला दे नाइटिखौनो हरदो दे नाइटिखौनो गांसे हरदो आच्छा बिदिब्ला नोङो नाइटिखौनो नांमारगौ र' आं लानानै फैनि मा बायदिबा नाइटिलै गांसेयानो मोदोम खोबजोबलायनाय आंनि दावखैया जोबोद खुसि जासिगोन बियो हाय लोगोफोर खबरा माबोरै सोलिनानै दङ नोंथांमोननि गोदान बोसोरनि पार्टि जानाया जोब्बाय ना जोबाखै ना सोरहाबा उनफ्रावसो प्लान लानानै दङ नोंथांमोनाथ' आंखौ सासेबो लिंहरासै जोंजों पार्टि जानो फै मोसानो फै होननानै दे लिङाबाबो जेबो नङा फैगोन बोसोरखौ आसा खालामनानै थाबाय ना मा होनो फैगोन बोसोर हले आं नोंथांमोनजों थांथारगोन आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज आसि बिमायाव थुनानै होदो आरो भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो आरो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे सोंलु सोंनो गोनां दङब्ला माबा मोनसे मिथिनो गोनां दङब्ला कमेन्टआव लिरनानै फोरमायहरदो आरो जायफोरा आंनि चेनेलखौ दाबोसिम साबस्क्राइब खालामाखै अन्नानै खालामनानै होदो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा आरो मिजिं लाखिथियो नोंथांमोननिसिम नोंथांमोना जेब्लायबो आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै ओइ गोमथा माखौथो गाला लानानै थाखो नोंलाय खोनायाखै नोङो आं मा बुंगासिनो नोंहालाय आंखौनो बेरगुगु नायबाय थानोसै नामा बुंनानै होदो नोंबो माबा मोनसेसो बुङालां जेबो खर'फ्रानो खामानि होआखै आंनि हिन्जाव लानानै खर'आसो गुदुं जाजोब्बाय आंनि मा नांगौ मा थागौ हिन्जाव जातफोरनो थोबाय दे नों बुंनायानो नों बुंनायखौनो रायजोफ्रा बुजिखाजोब्बाय बे हिन्जाव लानानै खर' गरम जादों ओइ आंनि लोगोफोर नैबे गोमथाया हिन्जाव लाखोमाबाय सिरि दाबि हर बिनियाव पार्टि दाबि हर हगारनाङा दै बेखौहाय हगारथारनो नाङा पार्टि दाबि हर दिनैनि भिडिअआ बेसेयावनो थुंगेबाय बाय बाय